बाथासिपुर जौमा फरायसालिनि बानजायनायाव इन्डियान आर्मिनि फ्रि रिक्वायरमेन्ट फोरोंथाय बादा खुंदों। भारत सरकारजों खुंजानो गोनां इन्डियान आर्मि अग्निवीरनि थिसनथाया माखासे सानल'सै। बेबायदिनो थिसनथायनि समा खाथि जानायलाय दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि हालामनि बाथासिपुर जौमा फरायसालिनि बानजायनायाव ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै दिनै सारिदुवार केम्पनि इन्डियान आर्मि 106 मिडियाम रेजिमेन्टआ बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आगु फोरोंथाय होदों। बे हाबाफारिखौ बाहागो लानानै सामलायदोंमोन भारतारि आर्मिनि मेजर राज किशोरआ। बेबायदि सोलोंथाय बादाखौ लानानै गोबां बेसेन गोसा फोरोंथाय फोरोंनो होयो। लोगोसे खारनाय, बारनाय आरो आनजादफोरखौ माबोरै होनांगौ बेफोरनि बागैबो मोजाङै फोरोंथाय होलाङो। बाथासिपुर जौमा फरायसालिनि बानजायनायाव इन्डियान आर्मिनि फ्रि रिक्वायरमेन्ट फोरोंथाय बादा खुंदों। भारत सरकारजों खुंजानो गोनां इन्डियान आर्मि अग्निवीरनि थिसनथाया माखासे सानल'सै। बेबायदिनो थिसनथायनि समा खाथि जानायलाय दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि हालामनि बाथासिपुर जौमा फरायसालिनि बानजायनायाव ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै दिनै सारिदुवार केम्पनि इन्डियान आर्मि 106 मिडियाम रेजिमेन्टआ बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आगु फोरोंथाय होदों। बे हाबाफारिखौ बाहागो लानानै सामलायदोंमोन भारतारि आर्मिनि मेजर राज किशोरआ। बेबायदि सोलोंथाय बादाखौ लानानै गोबां बेसेन गोसा फोरोंथाय फोरोंनो होयो। लोगोसे खारनाय, बारनाय आरो आनजादफोरखौ माबोरै होनांगौ बेफोरनि बागैबो मोजाङै फोरोंथाय होलाङो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।